गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयखौबो आसा खालामो गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासैबो खामानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव आं फोरमायो मैयानि हरनि समाव जानानै थांनाय दावराव देख्रेब सारमोनखौ आसाम पुलिसा हराव थांनानै लायदों। लोगोसे बिक्रम सारखौ आरो एक्स बिलटिनि सासे दैदेनगिरिखौ हराव थांनानै लायदों। बेबायदि माखासे आसाम पुलिसनि माखासे बेबायदि खामानि मावनायखौ बर' हारिनि गेजेराव गिथाव बाथाव आरो जेरैबायदि बिथांमोननि माखासे केस जाबसिननायखौ नुयोब्ला आरो ससियेल मिडियानि गेजेरजों खोनानो मोननाय नुनो मोननाय बायदिब्ला बिथांमोना नन बेल, बिथांमोना खमावबो 3 बोसोर 5 बोसोर 6 बोसोर थानो गोनां धारा आरो बबेबा धाराया थैजासिम थानो गोनां धारा, बेबायदि जुदि धारा जाबसिन जायोब्ला, बेबायदि जुदि नंखायफ्ला जुदि साजाय जायोब्ला उननि समाव बर' हारिया मा जानो थांगोन आरो बर' हारिनि गेजेराव फार्स्ट होननानै जों बुंनांगोन। जेरैबायदि बिटिआर एकर्डनि सिगां मालाबाबो बर' दैदेनगिरिफ्रा बेबायदि केस धारा जाबसिन जायाखैमोन। दिनै बिटिआर एकर्डनि उनाव दिनै मानो आसाम पुलिसजों सरकारजों दिनै मानो बेबायदि माखासे नंखायफ्ला साजाय जानानै बेबायदि केस धाराखौ होजाखो? बेनो बर' हारिखौ बे केस धारायानो दंस' खालायनायनि माखासे दिन्थिनानै बर' हारिनि गेजेराव माखासे फर्मुलाखौ बाहायदों होननानै जों बुंनो हायो। बेबायदि हरखाबै आसाम पुलिसा दावराव देख्रेब सारमोनखौ हारिखौ खौसे खालायनो थोननाय, हाथियारनि जानगार थानो थोननाय, जिखुनु जाया समाव बर' हारिया मोनफ्रोमबो दोलोआ खौसे जानांगौ होननानै आरो बै समनिफ्रायनो दावराव देख्रेबा बर' हारिनि जेब्ला आन्दालन ओंखारबोदों, खलमजों दावहा नांबोदों। बिथाङा हाथियारनि जानगार आरो हाथियारखौ दिनैसिमबो दावराव देख्रेब सारमोना दिनैसिमबो माबायदि गावो, माबायदि हाथियारखौ दोनो, माबायदि हाथियारा गावोबा मानसि थैयो, दिनैसिम बेबायदि बिसोरो खिथाफेरनो रोङा मालाबाबो हाथियारा मोनबेसे गुलि थायो आरो हाथियारनि माबाया गोहोआ बेसेबां दिनै बेबायदि मानसिफ्रा मोनथिया। बिसोर खलमजोंनो दावहा नांबोदों आरो दिनैसिमबो बर' हारिनि गेजेराव खावलायबोदों बर' हारिया भारत सरकारनि मोननो गोनां मोनथायफोरखौ मोननांगौ, आलो गोजोनै बर' हारिया बा ट्राइबेल हारिया रायजो जानो मोननांगौ। जिखुनु जाया समाव गावजों गाव नांलाय खमलाय हाथियारनि जानगार थानांगौ होननानै दिनै बेबायदि खोथा बुंग्रा मानसिफोरखौ, खोथा बुंग्राफोरखौ लोगोसे बिक्रम साराबो बुंबाय थादों बर' हारिया खौसे जानांगौ, मोनफ्रोमबो आफादा खौसे जानांगौ, जिखुनु जाया समाव बर' हारिनि मोननो गोनाङा सरकारनिफ्राय मोननांगौ, हाथियारनि जानगार थानांगौ, बर' हारिनि गेजेराव खौसेयै सरकारखौ सालायनांगौ, हाथियारनि जानगार थानांगौ, जिखुनु जाया समाव बिदा फंबाय अनलायनानै सरकारखौ सालायलांनांगौ। इउपिपिएल सरकारानो जा, बिपिएफ सरकारानो जा, गावजों गाव नांलाय खमलायनिफ्राय जानगार थानांगौ होननानै एक्स बिलटिफोरनि माखासे सोद्रोमाफ्राबो खावलायबाय थादों। नाथाय बेबायदि खोथा बुंसेयाव दिनै उल्थासो आसाम पुलिसा साजायनानै सोरनिबा खोथा लानानै दिनै बेबायदि साजायनाया जोंनि बर' हारिनि गेजेराव गिथाव बाथाव जों बेखौसो बुंनांगोन। दिनै दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि गेजेराव खौसे जानांगौ, हाथियारनि जानगार थानांगौ, बेबायदि बुंग्रा मानसिफोरखौसो दिनै माबायदि साजायदों? गोदान आफाद दानो ओंखारदों, सोरबा आफादफोरजों लोब्बा दं, सोरबा रायजो राजाफोरखौ सिग' थाखा फैसा खांदों, गुबुन आफादफोरनो हेफाजाब हरदों, गोदान आफाद दाना हाथियार लाग्रा आफाद दानो नागिरदों, अनेक बायदिना केस जाबसिननानै बिथांमोनखौ सासपेक्ट होनानै बेबायदि माखासे धारा जाबसिननाया बर' हारिनि गेजेराव बर' हारिखौ दंस' खालायनो ओंखारनायसो जों नुदों। बिनि थाखायनो आं खावलायो प्रमद बर'आ जुदि खोथा फंसे बुङोबानो बिथांमोना 5 मिनिटबो नाङा। जि जायगायाव दिनै बिथांमोनखौ कर्टनिफ्राय पुलिसफ्रा दिनै आरो जिम्मा लाफिनदों सानब्रै सानबानि थाखाय, बेबायदि समाव माखासे आदार बिथांमोनजों बर' हारिनि जायफोर खोथा बुंग्रा बिथांमोनजों आरो लोगोसे बिथांमोनखौ आरो हरफानायनि माखासे आसाम पुलिसा फर्मुला बाहायदों। आरो उननि समाव जायफोर हारिनि थाखाय जुदि खोथा बुङोब्ला, हारिनि थाखाय सोरबा सासे सानै जुदि दैदेनगिरिया हारिनि गेजेराव माखासे गोरोन्थिफोर मावनानै जुदि सोरबा दैदेनगिरिखौ खोथा बुङोब्ला बिथांमोनखौबो केस जाबसिननानै जोबथेसालियावनो थैजासिम थानो गोनां केस धारा होनो माखासे फर्मुला बाहायनाया जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा साफा सानै सोरबाबो थानो हागौ होननानै जों सन्देह लाबाबो लस गैया। मानो होनोब्ला दिनै सोरनि अधिकार मोननानै जेब्ला प्रमद बर'आ बुंदों बर' हारिखौ नंखायफ्ला साजायनानै गावनाय, मालाबा समाव जोबथेसालियाव लांनाय, मालाबा समाव बेबायदि
बुग्लुं सुग्लुं खालायनानै गालांनाय, मालाबा समाव बर'फोरखौ अननाय खालायनानै गालांनाय, बेबायदिनिफ्राय बर' हारिया बिटिआर एकर्डनि उनाव बर' हारिया माखासे पावार मोनबाय। बर' हारिखौ दिनै अननाय खालायनानै गावथारनो हानाय नंला, अननाय माखासे खालायनानै जेलाव हरनो हानाय नंला, नंखाय बाखाय केसफ्राव पुलिसफ्रा जाहाथा माखासे बेबहार खालायनो हानाय नंला होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। बेसेबांबा गिदिर जोंनि बिटिआर एकर्डआ। जों दिनै सोरबा जुदि एसपिआ जुदि बर' हारिनि गेजेराव नंखायफ्ला जुदि इनकाउन्टार खालायोब्ला, नंखायफ्ला जुदि केस बानायनानै जुदि जोबथेसालियाव हरोब्ला बिथांखौ उल्था आरो ट्रान्सफार हरनो हानाय जोंनि खुंथाय मोनबाय होननानै बुंदोंमोन। दिनै बेबायदि माखासे बुंनाय खोथाफ्रा बहा थांखो? जों दिनै बुंनो गोनां बेबायदि माखासे पावारा बहा थांखो? जेब्ला बिटिआर एकर्डनि उनाव बुंदोंमोन प्रमद बर'आ, सोरबा जुदि बर' हारिनि गेजेराव सोरबा उन्दैयानो जा सोरबा गेदेरानो जा नंखायफ्ला सोरखौबा जुदि इनकाउन्टार खालायोबा, मालाबा समाव जुदि माखासे हरनि समाव फैनानै नंखायफ्ला केस जाबनानै हाथियार साजायनानै जुदि जोबथेसालियाव हरोब्ला, इनकाउन्टार खालायोबा, बे एसपिआनो जा असिआनो जा जिखुनु जाया समाव ट्रेन्सफार हरनो हानाय जोंहा पावार फैबाय होनना बुंदों। बे पावारा दिनै अबाव थांखो? आरो दिनैनि समाव आबसुफ्रा बुंदों बर' हारिया खौसे जानांगौ, खौसे जानांगौ। नाथाय दिनै बर' हारिनि गेजेराव गिथाव बाथाव बेबायदि केस दारा जाबसिन जानाया बर' हारिया उननि समाव जोबस्रांनायनि लामायाव जों बुंनांगोन। मानो होनोब्ला सोरबाफोर जुदि आरो उननि समाव बर' हारिनि थाखाय जुदि सोमावसारनो ओंखारोब्ला, सोरबा दैदेनगिरिफोरनि भुलखौ बुङोब्ला, सरकारनि माखासे सायाव जुदि खुद्रियोब्ला, बेबायदि केस साजायनानै हाथियार साजायनानै बेबायदि जोबथेसालियाव थैजासिम थानो गोनां जानाय बा 6-7 बोसोर जेलाव थानो गोनां जानाय, नन बेल केस होनाय, बेबायदि माखासे सोरबा आफाद दानो ओंखारनाय, सोरबा गोदान आफादनो थाखा फैसा गामिनिफ्राय खांनानै हरनानै सोरबा दम होनाय, नंथारै जुदि बेबायदि माखासे खोथाफोरखौ बानसावनानै जुदि केसाव जुदि साजाय जायोब्ला, जोबथेसालियाव थांनो गोनां जायोब्ला, उननि समाव जुदि बिथांमोनखौनो हादोंब्ला आरो उननि समाव एक्स एनडिबिफोरनि केस थानाय बिथांमोना जुदि उननि समाव साजाय जुदि मालाबा समाव जुदि जोबथेसालियाव हरोब्ला, मालाबा समाव हराव फैनानै जुदि एक्स एनडिबिफोरनि केस थानाय बिथांमोनखौ जुदि साजायनानै जुदि इनकाउन्टार खालायोब्ला, जों दिनै बेबायदि लामाखौसो जों नुफिनदों। मानो थाखाय प्रमद बर'आ दिनै साननै, मैया सानसे आरो दिनै साननै जानो थांगासिनो दं। बेबायदि समाव फंसेबो जों प्रमद बर'खौ माथो होनाय नुवाखै। बेनि थाखायनो आं खावलायो, आबसुफ्रा जुदि खौसे जानायखौ लुगैमारदोंब्ला बिथांमोननि सायाव थाबैनो सरकारनि सायाव, आसाम पुलिसनि सायाव आबसुफ्रा सोंखारिनांगौ आरो दिनैनि समाव खौसे जानांगौ होनना बुंदों। बेबायदि जाथायनि सायाव आबसुफ्रा बयबो लैहोर सरकारनि सायाव खुद्रिनांगौ, आसाम पुलिसनि सायाव खुद्रिनांगौ, बयबो लैहोर खुद्रिनांगौ आरो बिथांमोनखौ बिना केसनि सायाव हगारना हरनांगौ। बेखौ बयबो जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बयबो आसाम सरकारखौ खावलायनांगौ, बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफोरखौ खावलायनांगौ, आसाम पुलिसखौ खावलायनांगौ। बेखौसो आङो बयनिसिमबो आसा खालामो। मानो होनोब्ला दिनैनि समाव नेनानै थानायनि सम गैला। मानो होनोब्ला बर' हारिया बै समनिफ्रायनो खलमजों दावहा नांबोदोंमोन। बिनि उनाव जोंखौ बर' हारिखौ गुबुन हारिफ्रा बुनानै हरो, गाग्लोबो। बिनि उनावसो बर' हारिया मालाबा आखायाव लावथि लानानै, मालाबा समाव साथा लानानै, जिखुनु जाया 10 जन 12 जन बर' हारिया लामा थाबायनो गोनां जादों। बिनि उनाव दिनै बर'फोरखौ माखासे उल्थासो साजायफिननो गोनां जानाय जाथायफ्रा दिनै माखासे दंस खालायनो थाखायसो दिनै आसाम पुलिसा बेबायदि माखासे फर्मुला बाहायनायखौ जों नुदों। बिनि थाखायनो आं खावलायो, दिनै गिलु बालु केस जाबसिननायनि सायाव जों दिनै बुंनांगोन। जाय दिनै सोरबा बिक्रम दैमारियानो जा, सोरबा दावराव देख्रेबानो जा, सोरबा हितेश बे एक्स बिएलटिनि बे दैदेनगिरियानो जा, जिखुनु जाया समाव बिथांमोनखौ जों मालाबाबो नुवाखै दे हाथियार हमनानै सोमावफिननांगौ आरो हाग्रा बारियाव थांफिननांगौ जों मालाबाबो खोनाफेराखै। बिथांमोनखौ जों नुबाय थादों ससियेल मिडियायाव। बर' हारिया खौसे जानांगौ, बर' हारिया खौसे जानानै सरकारनि सायाव मोननो गोनांफोरखौ दाबिनांगौ, बयबो आलो गोजोनै रायजो जानो मोननांगौ, एक्स एनडिबिफोरनि केसा जोबस्रांनांगौ, बेबायदि सरकारनि सायावसो बुंबाय थानाय जों खोथा नुदों। आरो दिनैनि समाव मा जाखो? जों दिनै हरखाबै गिलु बालु दिनै बुंस'हायै माखासे केस जाबसिननायखौसो जों नुदों। बिनि थाखायनो आं खावलायो, साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बे केसनि धाराखौ जुदि लेखा गोरोंफ्रा फरायनानै नायोब्ला,
सोरबा उकिलनि थ्रुयै जुदि फरायनानै जुदि खोनासङोब्ला बयनिबो बर' हारिनि गोसोआव बिखाया गाबखांगोन, गिख्रंगोन, बर' हारिया अबाव थानो अबाव थाङा बेबायदि जानानै फैनो हागौ। मानो होनोब्ला जों दिनै नुदों बेबायदि केस दारा होनाया बिटिआर एकर्डनि सिगां मालाबा जों नुफेराखैमोन। दिनै बिटिआर एकर्डनि उनाव मानो बेबायदि दारा होनायखौ जों नुखो? बिनि सायावनो आं खावलायो प्रमद बर'आ फंसेबाबो माथो होनांगौ आसाम पुलिसनि सायाव आरो थाबैनो बिथांमोनखौ बिना केसआव उदां जानांगौ होननानै प्रमद बर'आ जिम्मा लानांगौ। प्रमद बर'आ जुदि फंसे बाथ्रा बुंबानो बिथांमोना 5 मिनिटआवनो उदां जागोन बेखौसो आङो बयनिसिमबो बेखिनि भिडिअखौ लाना फैदोंमोन। सोरबा राजखान्थि हान्जानि, सोरबा बर' रायजो राजाफोरनि, गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि, आसाम पुलिसनि जिखुनु जाया समाव जुदि आं गोरोन्थिफोर खोथा बुंदोंब्ला आङो आखाइ खबजोबनानै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि खाथियाव आङो निमाहा बिनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय गोजोननाय थाबाय।